कसारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिल मोननायनि उनाव जोंनि खुंथाया काउन्सिला एसबि बड' हायर सेकेन्डारि स्कुलनि लांदां फोथाराव जोङो रायजोफोरखौ लाफानानै भारतनि जानाखि नेशनेल फ्लेग जों बेवहाय बेरहोदों 77 जानाखि रिपाब्लिक डे जोंनि सेलिब्रेशन बे रिपाब्लिक डेनि जानाखि थीम 150 years of Republic Day जोंनि सेलिब्रेशन बेनि थीमा जाहैबाय 150 years बन्दे मातरम 150 years बन्दे मातरम बेयो दिनैनि हाबाफारिनि थांखिमोन थीममोन दा बेखौ लानानै जोङो बेवहाय बर' माहारियारि आफादनि गासै जेरै बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद बेनिफ्राय धोरोमारि आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बेफोरजों लोगोसे जोंनि काउन्सिलखौ लाबोना होनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनि नुजाथिनायाव आरो जोंनि खुंथायनि मानबिदा चिफ मिनिस्टार बसुमतारीनि दैदेननायाव जेसेबां काउन्सिल मेम्बार दङ रमिय नार्जारी दङ जयकान्त बर' महिपाल बर' बिनुद बसुमतारी जोंनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी जों लोगोसे जोंनि बेवहाय जायफोर मावफुं सोद्रोमा बाहागो लानो हादों बेखौ नुनानै जोङो जोंनि जानाखि खौसेथि जोंनि जानाखि स्पिरिट 150 years बन्दे मातरम जानि थीम आं सानो हानायखिनिखौ बे हालामनि रायजोफोरखौ लानानै जों बेरखांहोनो हादों जोङो बे लांदां फोथाराव खुंनाय मोनफ्रोमबो जानाखि हाबाफारिफोरखौ फैनाय दिनफोराव जाहाथे लांनो हायो बेनि थाखाय नाजानाय जादों जों बेवहाय मोनसे जोंनि जानाय एनुवेल रिपर्ट जों बेखौबो बेखेवदों लोगोसे जों काउन्सिला जे खामानि मावबाय थादों बिसेसकै आसाम डाउन टाउन इउनिभारसिटियाव जोङो गोजौ सोलोंथाइ लुबैनानै जोङो गोबां थांनाय बोसोराव 73 देग्लाय 44 सा फरायसा फरायसालियाव जोङो फ्रि फरायहोनाय जोङो खाबु होदों फरायसा फरायसालि बिथांमोन बेजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि सुपार 50 मिशन बेवहाय बिथांमोना आगोलनि जानाखि चिफ प्रमद बर'नि समाव सोलिनाय आरो दानि जानाखि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बे सुबिदाफोरखौ होबाय थागोन होननानै फोसावदों जोङो बे बड' उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50 प्लासआव दानि दैदेनगिरि मानबिदा हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो निसय खाबु होगोन दा बिथांमोननिसिम साबायखर जोङो बेफोर खोथाखौ दिनै रिपाब्लिक डेनि जानाखि मासिगिरिनि स्पिच हानायखिनिखौ बेरखांहोनो नाजादों आसाम सरकारा जोंनो मैया दाखालि मोनसे स्पेशल बा साप्लिमेन्टारि जोंनो 5 करोड़नि रां अनसुंथाइ काउन्सिलाव हरदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो नैबे प्लेटफर्मनिफ्राय बे 77 जान रिपाब्लिक डे सेलिब्रेशननिफ्रायनो आरो खेबसेबाव जोंनि मानव गिदिर गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानव गिदिर हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांमोननो नैबे दाखालि 17 जानुवारि खालि बागुरुम्बा दोहौखौ बुहुमाव मोनसे फोसावनाय बुहुमाव मोनसे एडमिट बाय रिकगनिसन होनाय बुहुमनि गोरों गोराफ्रा बेखौ जाने गावबा गाव कमेन्ट होदों बिथांमोननिसिम जोङो बे आफादनिफ्रायनो बे सेलिब्रेशननि जायगानिफ्राय आरो खेबसेबो जोङो रोजा रोजा साबायखर होदों जोङो बेखिनि समाव बर' माहारियारि आफाद धोरोमारि आफाद बिथांमोननि दैदेनगिरि लोगोसे जोंनि सिनियर सिटिजेन्स लोगोसे जोंनि एजुकेशनेल इन्स्टिटिउसनफोरनि जाने गाहाय फोरोंगिरि गोरायुं बिथांमोननो जोङो जोंनि काउन्सिलनिफ्राय बर' कसारी अनसाय गावहां होनायनिफ्राय बिथांमोननि बेवहाय लैहोर फैनानै जा बाहागो लानाय रोजा रोजा साबायखर जोङो देग्लाय 2022 मायथाइखौ बर' कसारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिला मोनसे सोलोंथाइ बोसोर जोङो फालिगोन सोलोंथायाव जोङो अग्राधिकार गोजोनथों जोङो थांनाय बोसोराव जेसेबांखिनि गुदि बेनिफ्राय आपार प्राइमारि बा हाई स्कुल जेरै रां अनसुंथाइ होदों देग्लाय जों बुरजा होनो नाजादों
जोंनि बाजेट प्रभिजनाव लाखिदों लोगोसे जोङो देग्लाय थांनाय बोसोराव भेन्सार स्कुलफोरनि थाखाय फोरोंगिरि बिथांमोननि थाखाय बेवहाय जेसेबां स्टाफ थायो 4 ग्रेडआनो हक माने जेसेबांखिनि स्टाफ थायो बिथांमोना थांनाय बोसोराव जोङो रां अनसुंथाइ होदों देग्लाय जों बे रां अनसुंथाइखौ बुरजा होनो हागोन जोंनि बाजेट प्रभिजनाव जों बेखौ लाखिनाय जाबाय आसाम सरकारखौ मोनसे गोजोननाय फोरमायहरो डक्टर रनज पेगु बिथाङा थांनाय 24 डिसेम्बर खालि काउन्सिलखौ लिंहरनानै जोंनि भेन्सार स्कुलफोरनो माबायदि सुबिदा होनो हायो बिटिआर सुक्तिनि 6.3 खौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो हायो बेनि लामा बिथाङा बरननो नाजादों दा जोंनो काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो भेन्सार स्कुलफोरखौ काउन्सिलखौ नायनो बिथाङा खाबु होदों दाखालिनि मिटिंनि गेजेरजों आरो बेवहाय गोनां जानाय जायनाखि रां मास्टारफोरनो बेखौ आसाम सरकारनि जायनाखि टिउटर फोरोंगिरि बिथांमोना जाबायदि रां मोनगोन बेबायदि रां मोनगोन होननानै बिथांमोना मन्थ्रि बिथाङा जोंनो फोरमायदों आसा खालामदों बे खामानिया थाबैनो जाफुंगोन रनज पेगुनिसिम जोंनिफ्राय काउन्सिलनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरो बेफोरनि अनगायैबो जोंनि काउन्सिलाव जाखिनि जोङो बाजेट प्रभिजनाव जिखिनि स्किमफोर जों रिफ्लेक्ट खालामनो नाजादों खालामबाय बेखौ एनुवेल थांनायफोराव जेनाखि एनुवेलफ्राव बेरखांदों देग्लायनायाबो निश्चय बेरखांगोन देग्लाय इतिमধ্যे जोङो सरकारनो होबाय सरकाराव बेयो पासबो जाबाय होननानै मिथिनो मोनदों ओंखायनो जोङो देग्लाय आरो एसे बुरजासिन थांनाय बोसोरनिख्रुइ 176 नाम्बार्स अफ स्किम्स जों देग्लाय मावफुंनो हागोन मावगासिनो दङ